गाइस दिनै बिब'नि निउ भिडिअ कमेडि भिडिअनिहाय प्रिपेरेसन सोलिगासिनो फार्स्ट शुटआवनो दङ बिसिना थाइगिर जानाय नै थाइगिर दानदों नै बिसोरो एक्टर एक्ट्रेसफ्रा and this is our godmother look at her face गोबाबनो फार्स्टआवनो मिस्टेक गोबाब जाखाबाय आरो शुटआव मा जाबावो दिनै आब'नि भिडिअ शुट जागोन ओमफ्राय नै आर्टिस्टफ्रा सिख्लाफोरनि सिख्लाफोर गोजा आर्टिस्टफ्रा गराय फाख्रिनि बायदि जागोन होनना बुंदों आरो खिन्थु जोंना स्ट'रिया बेबायदि जेबो नङा आरो कनसेप्टआबो गोदान सानब्रबनाय माने टाइटेलखौ एनाउन्स खालामथ'ला दायो नायबाय था दायो प्रिपेरेसन जागासिनो औखि आं दिनै डाइरेक्टर आब'नि स्क्रिप्ट बियो ओमफ्राय दिनै आब'नि माबाखौ गानना लादों आरो सान्दुं नाङिनि ओमफ्राय बे आब'निनो ब्लग आब'आ होगोन नाथाय भिडिअखौ मोनथिया आं दाननोबो हागौ बियो बिसोरो हरै सिगांखै मोनहैग्रोबाय आं थांगासिनो र' थांबाय थानि भिडिअखौ नायलां इन्टारेस्टिं जागोन बिहाइन्ड दा सिनखौ आपल'ड होगोन आब'नि चेनेलावनो होगोन आब'नि चेनेलखा बियो आं खालि बानायनानैल' होदों मानोना इयो एसे बिजि जगार खालामनायाव ओंखायनो भिडिअखौ बानायना होदों आं थ' here we go एक्ट्रेसफोर नै आब'आबो दङ जोंना नै जोंना एक्टर फिसाया बेयो आंनि एलबामावहाय फैगोन आरो फैगोन होनना बुंगोन खालामासो बुंनो रे हाय होनब्रा यो हेल' होनलाय आंलाय गोसो थैयो होनना बुंब्रा ओरै होनब्रा देलाय होनलाय दे मेथाइ खनदो दे आंलाय मामिखौबो गोसो थैयो मा देवलिखौबो गोसो थैयो अमाखौबो थैयो ओंखायनो दैयाव खन बुं दे खनदो मेथाइ खननांगौ नै जाम्बा ओमफ्राय नै बिसोरो प्रिपेयार खालामगासिनो खनला बियो बोरो लिड हिर'इन नङा आङो ओइ बेयाव लिद्रा दं ओरै फै सुबुं लकेसन नैबे जोंनि लकेसन ओमफ्राय नै बेवहाय शुट लागोन आरो बेयावनो थाजौ बिफां सिङाव केमेरामेन अगेन लोगोफोर दिनै नेक्स्ट दे आरोना मैयायो एसे लाखांबाय ओमफ्राय आं मैयायो लानो मोनदिया फंबाया मा लाखोथाय लाबाय आरो जिखुनु ओमफ्राय दिनै नेक्स्ट दे आरोना ओमफ्राय नै ओंखारजोब्बायानो जोंना बयबो ओमफ्राय बैथिंजाय माखासे दङ बिसोरो बानायहांगासिनो ओरैजाय दा खालामनो लागासिनो आरोना ओमफ्राय जोंना बेसोरनो आरोना मेम्बार्सफोरा नै बेबो आंबो ओमफ्राय बेनि बिमाबो दं बिनि बिमाबो बे गैया ना बेबो दंसो थायो मिन्थिया नामा ओइ नोंबो दं नामा ओमफ्रायो जोङो साथाम ओमफ्राय बैयाव साथाम दंबावो ना साथाम ओमफ्रायो गासै साबेसे थागोनथाय मिथिया आरोना बुंनो हाया बेखौ लास्ट सिबांहाय मानसिया बारायनोबो हागौ माने आरो बिमाफोरबो थाबावगोनसो दा लाथ'नायानो जायाखै नालाय ओमफ्रायो लाबाय थाबाथाय देखायलांनो हाबाय थागोन आरोना ओमफ्राय आङो एसे देखायलांनि र' शुटिं लानायखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो एसेल' देखायनो हागोन दै बारा देखायनो हानाय नङा मानो होनोबा आङो मबाइल हमबाय थानो हानाय नङा नालाय दा आंनि रल फैबा आं मबाइल हमनो हानाय नङा ना खादान मालायनि जाबाथाय आङो एसे देखायलांगोन आरोना जोबलायबाय आरोना मोनसे नै आं गायजोब्बाय बानाय ना आरो दंबावोसो बिनिनो बेखौनो बांसिन नुयोनो बेखौनो खालामगासिनो नै नोंसोरो आंखौ बेग लादों दा ए जिया जि बावबोबाय ओइ नै दंफाङाव थौ बबेयाव बानायगोन होनदों बेखौ बानायनोसै आरोना जिखुनु थौ फिसालाया उन्दुनो ओंखारलायबाय नै बेना बेहाबो दं नालाय जोंखौ रायनाय दहाय खोन्थादोंमोन आङो बिनि बिमायाबो दं होननानै नै बिराद बिनि बिमाया जोंखौ रायलायबावगोनसो बेहा थिगसे ओमफ्राय जोंजों नांलायजाफिनबावगोनसो खोमा
लाजिनानै मिन्दों नामा फैना फुथुनि साइनखौ बिबार बेनि पार्ट बिथाङा जोबोद आंनि ओमफ्राय आङो फैजानो बाबावदोंसोमोन आंनिखौ फैथ'आबानो जायो जों सानदोंमोन माने बानायनो बादोंमोन गोसोमसो माथो आङो बे आंनिफ्राय बिराद गुफुरमोन नै ओमफ्राय सान्दुंआव ओंखारनाय एसे गोसोम नुलायबाय आंजोंनो समान नुलायबाय ओमफ्राय आङो दा खालामबाथाय आं गोसोम जासिगोनलाय आरो नोंसोरबो गुफुरलाय डाइरेक्टरा गुफुर नुबावगोनसै जोंखौ केमेरामेना गुफुरथ' आरो टाइम आरो ना दायो ओमफ्राय जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय बिरफुङा जोंना केमेरामेना थिगसे ओंखामखौ जाना लानानै खिनो ओंखारना खिदोनो दाबो मोनबिया नेगासिनो जोङो ओमफ्राय नेनो बालायलायबाय माबा जानायखौसो लानो बावबायना भिडिअआव जानायनि खुबावनो नै लोंनानै आलाय सिलाय खालामजोब्बाय नै डिस गिलासफोरखौ बेहाय नै गिटार दामगासिनो ओरैनो थाथारा माने बे साननै सानदो जि बेस्थ'खा मबाइलाव आयु गोसोथोनाय आरो ना ओइ बिरफुङा खिगासिनो लेंहरद' थाब थाब फैद' टाइम गैया दासो फैदों नै जासोनानै बेयाव जासिगोन खिसोनायानो आं जासोनानै खिहैबाय दा फायखानायानो बुंजोब्बाय दा बुंजोब्बाय बे आदा सिखारजोबनांलायबाय नै बिसा गुन्दुगुलनो नै बेखौ जोंहा साउथ इण्डियानि माबा बायदि नुखायो एक्टर लानांगौ ना खालामगासिनो नै मा खालामदों मिथिया आरो जिखुनु खालामगासिनो एक्टिं एक्सन आं एक्ट्रिस जाखागोन सोबावदो आब' आरो खिथोबा माथो इसे लोगोफोर नै दायो ड्रेस चेन्ज खालामबाय आरो ना माने एसे बेलेग रुल दं आरो बयबो चेन्ज खालामजोब्बाय लोगोफोराबो जालायबावो लोगोआनो आरो ना आंनि उन्दै गोजा बिसोरो ओमफ्राय आंनो देरसिन होनबाबो आं लोगो बुंबाय आरो ना बेयाव लोगो नालाय बिसोरखौ देखायहैनि र' आङो एसे आंबो रुवाथियाखै आंबो दाहोना दोनखारलांनो माबायदि नुदों आंखौ थख्लिख्लिनो खानायानो गैयालै आंना लोगोफोरियाव एखेबारे बोरैबा हौवानि बायदिसो मानो बिदिथाय दुखु मोनो आङो दुखु मोनो बै मोनसेयासो मामोन जानो सेरा बि नङामोन ना नङा बिसोरबो चेन्ज खालामबाय देलायानै नों माबायाव नायनो नैबो चेन्ज खालामबाय जि आराम बार खानायाबो आंना माबायदि जादों जस जि आराम बार बारखादोंबा इयाव भिडिअ लानाय दङथ' इयाव नायनो हायो नै साबो गोसोंलाय हाय है नामा ओमफ्राय है बा बाब्रिफोरा नुवाखै सेकेन्डे लाफिननायसो बियो जि मोजां बार बारदों आरो ना दायो जोङो शुटिं लानोसै आरो ना आङो भिडिअ लाबाय थाला शुटिं लानोसै दा मबाइल हमना होग्रा हमनो होबा हमगोन खोमा नैयो जोंना लिडारा हमा हमानो हायोबो होमबा देखायनो हानाय नंला आरो ना हमग्रा गैया रावबो नायलांबाय थाबानो जाबाय बानायखांलायबाय आरो ना जोङो मेंनानै जिरायजोब्बाय नै आमोखिफोरा मेंजोब्बाय ना सोर खिफादरि आं बावदोंसो बेसे दुखु आहा खिनानै देखायनो मोनैनि नै बिनि थाखायनो मेना नै बिनो नै गाइस आङो नागिन डान्स मोसादोंमोन नागिन डान्स माने जों सानैजों रिएक्सनानो गैया जोंथ' आराम बेसोरा इमान आराम बडि खालामनानै फैखादोंमोन सोलोंखादोंमोन दुखु मोनदों मेंबायबो लोगोफोर मा खालामबावनो बानाय मोनजोब्बाय ओमफ्राय बिराद सान्दुं आरोना दिनै ओरैबायदि सान्दुं ओमफ्राय सान्दुंआव खामथाबजोब्बाय माने जेराव जायगा दाबसेयाव थानांगौ बेयावनो थाफिनबाय थानांगौ खामथाबजोब्बाय ओमफ्राय नै आंहा बे बाब्रि दोंसेखौ ओरै एरख'वाबानो थानो सुखुआ आरो ना
एरखाबानो थानोसै आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थालायलै बाथारबाय आङो बिराद बाबाय आङो मा खालामबावनो खोथाखौनो जेबो बुंनोनो रोंला दोननोसै बारा गोलाव खालामला नै नोंस्राबो बाय बाय हरदो ओइ बयबो सिखार बाय बाय सिखार बाय बाय जिबौग्राना बाय बाय हरदो बाय दोननोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दोननोसै दे